फ्रेंड्स से बाहर से वो मीटिंग तो हमारे सब को आसिफ से वो में अटेंड करने के लिए कहा बेलाय फंबाय दिनै जों एसडिएम अफिसाव दिनै रिभिउ मिटिं फाइनाय 19 जानुवारि ककब्रक सालनो यासाक लायनायनि बागै जों कायसा एसडिएम नि लेभेल जम्पुजला सब डिविजन कायसा जों कालारफुल जों प्रोग्राम खायनानै जों लास्टआव माइनस ना लायखा दिनैखौ रिभिउ मिटिं के जों अरो दिनै प्राय आमसाइनि प्रटेक्टा स्कुलनि हाई स्कुल हाई सेकेंडरी स्कुलनि स्टुडेन्ट रिप्रेजेंट खायनाय प्राय आंनि हामपना 2000 स्टुडेन्ट जों अरो पार्टिसिपेट खायनाय ओमफ्राय जों अमो दिनै 12टानि सिमिन जों रेलि खाय थानाय जम्पुजला गर्ल्स स्कुल आरो जों कायसा दिनै स्टेज दंनाय आरो दिनै ककब्रक फक डांस नतै जों चर्चा खायनाय दिनै फुड ट्रेडिशनल फुड गंनाय ताय दिनै जत ट्रेडिशनल दिनै जे आगे इंस्ट्रुमेंट रो अजागा स्टल दंनाय और जों कायसा नायथाव खायै जों कायसा प्रोग्राम खायनाय दिगे थाङै दङ कारण दिनै जम्पुजला सब डिविजन ओंखा दिनै त्रिपुरा जनि जतनि से त्रिपुरासा ककब्रक सानाय गोबां दा जों ककब्रक दे 19 जानुवारि नो आगे कुनो समयपन अंगिया खरो जस्ट बखरि कमिटी हलो आसक लायो ककब्रक देनि नामे जस्ट कयटा मिस्ति सालायो हाकिन पाइ थांगो दा जोंहा दिनाव आनसक लायखा एसडिएम सहाते आरो निचिनि स्पेशली हामै मारियो चिनि सुदैनो मेमोरियल सेकेंडरी स्कुलनि हेडमास्टर बो खोब ककब्रक दि चर्चा खायनाय बरो ओंखाय जोंम हायचिन आरो रिसोर्स पर्सन नबो दङ बरंला नन्द कुमार चिनि एरियायाव दङ चिनि नाफ्राय जमातिया दङ जों अमरान तुबि कासा शॉर्ट स्पीच आमहायबो जों खायलायनाय ओंखाय जों नायथक के चिनि ककब्रक न तायबो काहामके आप्लिमेन्ट खायनायनि बगै ताम खायनायनि दरकार जों बर लैकिं नुइ दं ताय चिनि कौनो जों जदि प्रमोट खायाखै सा प्रमोट खायनायबा गान बइन जों अरो कासा रिव्यू मीटिंग दिनों लायखा ओंखाय मोटामोटी एकटा फुल काहाम नंखा जत जे खायना दंमोन जों सालायमानिया गुलो जतनो तिनि फ्रुटफुल जों मीटिंग पाइलायखा हामबाय।